लिडार आरो सासे गावनि जिउखौ बाउसोमग्रा नेसनेलिजमनि थाखाय, पेट्रियटिजम, माहारिबादनि थाखाय। आरो बिथांनि दिनै 27थि थैनाय सान एबा मुंख्लं सान। आरो दिनैनि बे सानावनो 1926 मायथाइयाव बिथाङा जिउ नागारनो गोनां जादोंमोन बा बिथाङा गावनि जिउखौ बाउसोमनानै माहारि सिबिनायनि आदर्शखौ दिन्थिलांदोंमोन। आरो दिनै बे गोलाव समाव बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया, नाथाय बिथांनि जिखिनि हाबा मावलांनाय, सान्थौ सानस्रि, बिथांनि माहारिनि फारसे जि बाउसोमनाय, नेसनेलिजमनि फारसे बिथांनि जि गाबखांनाय, बेयो अराय गोथां जानानै थागोन। आरो गुबुन बोसोर बायदि देग्लायबो जोङो बालिराम बर' बिथांनि जोनोम गामि बे मेम्बर बस्थि निज हरिसिंगायाव जोङो बिथांनि जि फबनाय जायगा, बे गोथार थावनियाव जोङो एबसुनि फिरफिला खावसे जों बिरहोबाय, बिथांनि जि फबनाय थावनियाव जों बिबार बावबाय। आरो लोगोसेनो बिथांनि बिमानिबो बे जायगायावनो फबनाय जायगा दं, बेयाव बिबार बावबाय। गोजोननि थाखाय जों फारौ बिरहोदों। दा बाथ्राया जाहैबाय मा जे जोहोलाव बालिराम बर'आ सासे मेंनो रोङै दैदेनगिरिमोन, सासे गिनो रोङै दैदेनगिरिमोन। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आलादा रायजोनि जि सोमावसारनाय, पलिटिकेल जि सेल्फ डिटारमिनेसन, माहारिनि थाखाय जि सोबख'नाय, गादबनाय, नासयजानायनिफ्राय उद्धार खालामनायनि, गावनो गावखौ सासन खालामनायनि जि मोनसे बेंखन्थाइनि जि सोमावसारनायमोन, बे सोमावसारनायनि सासे आगदा आखाइ बायदि सासे दैदेनगिरिमोन। जेरै सोमला बसुमतारिया सासे मैखोम दैदेनगिरि, जोहोलाव बालिराम बर'आबो सासे मैखोम दैदेनगिरि। आरो दिनै बै थासारिया जेरैबायदि सरकारजों जुजिनाय, गाव हारिनि गेजेरावबो एना एनि, हिंसा हिंसिनि मोनसे थासारि दङमोन। आरो बेखायनो जोंनि 1135 जन जिखिनि बड'लेण्ड आन्दलनाव 6 बोसोराव मुंख्लं जादों, बे मुंख्लंफोरनि गेजेराव गोबां मुंख्लंफोरानो गाव हारिनि हिंसा, एना एनि, गादबलायनाय, फोजोबलायनायनि थासारिनि थाखायबो जिउ खोमानो गोनां जादोंमोन। आरो बे थासारिया खोब गाज्रिमोन। दिनै गोजोन थासारि फैबाय, बुजिलायनाय, गोरोबलायनाय, अनलायनाय, खौसेथिनि दिनै थासारि। नाथाय बै समाव बे थासारिया गैयामोन। दा जाय थासारिनि थाखाय बिथाङा जिउ गारनो गोनां जाबाय, गावनि जिउखौ दिनै बावनो गोनां जाबाय, बे थासारिया बर' हारियाव माब्लाबाबो दाफैथों। बेखौ जों जेब्लाबो गोसोखाङो आरो जों जेब्लाबो गोसोआव समायखिरा लानानै हारि आरो समाज दानायनि थाखाय खौसे हाबा मावलांनांगोन। गुबुन फारसेया जाबाय, बिथांनि जिखिनि हाबा मावलांनाय, बेखौ जुगामि खालामनायनि थाखाय उदालगुरि जिल्ला एबसु, हरिसिंगा दख'रा एबसु, न'खरनि ट्रास्ट आरो गामिनि सुबुंजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि मुङाव समायना मोनसे पार्क बानायनानै, बिथांनि स्टेचु, अडिट'रियाम, लाइब्रेरि बेबायदि बानायनानै जुगामि खालामनायनि थाखाय जोङो प्लेनिं पलिसि लादों। आरो बिनि थाखाय जों सरकारखौ खावलायबोदों। जेरैबायदि जोहोलाव सोमला बसुमतारिनि थाखायबो समायना रमायना जोंनो मोनसे थावनि दङ, बेखौ आरो साबना हामना साबसिन खालामनांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, कनकेश्वर नार्जारि, बानेश्वर बसुमतारि आरो गोबां बिर जोहोलाव जोहोलावजो दङ, बिथांमोनखौ जों जेब्लाबो अरायबो जुगामि खालामनांगोन। दा बेखायनो इयुन जोलैया नेसनेल लिडारनि जारिमिनखौ मिथिनांगोन, मानि थाखाय त्याग खालामदोंमोन बेखौ बुजिनांगोन। आरो जुदि बेखौ जोङो सानफिनाबा, जारिमिनखौ जों जुदि स्टाडि खालायाबा, हारि थांना थानाया, हारिनि थाखाय मावनाया आद्रा जागोन, आं बेखौसो सानो। आरो बेखायनो जोङो इयुननि समाव दिनै बड'लेण्ड सोमावसारनायजों जों मोनथाम सुक्ति मोनबाय, बिएसि सुक्ति, बिटिसि सुक्ति, बिटिआर गोरोबथा। बे गासैबो बिथांमोननि मावनाय, बाउसोमनाय। आरो दिनै इयुन जोलैया जों बिथांमोननि लामा संदाननाय, हाग्रा एवस्रांनाय, हारिनि थाखाय माने गावनि माने जि जातियताबादि सिन्थाखौ लानानै जे हाबा मावनाय, जों बेखौ थाबायलांदोंल' आरो बिथांमोननि जि गुरि हमनाय, बेखौ जों हमनानै आवगायदों। दा बेखायनो नैबे एकर्डनि गेजेरजों मुंख्लं न'खरनो जि 201 परियालनि जि मोनसे लिस्ट फैदों, 10 कौटि 5 लाख थाखा जि अनसुंथाइ होनांगौ, बेखौ जाहाथे सरकारा गोख्रैनो मावनानै होयो। खारन बे फैसाया सेंसन जानानै फैबाय जों मिथिनायाव। आरो दाख्लै प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांजों सावरायदों। आरो गासै मुंख्लंआ रावबो जाहाथे बन्सित जाया, रावबो जाहाथे थालाङा, दा बिनि फारसे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा स्ट्रिक्ट जोङो नोजोर होगोन। स्टेट गभर्नमेन्ट, काउन्सिल गभर्नमेन्ट जोङो सावरायगोन। आरो लिस्ट भेरिफिकेसननि बेलायावबो जाहाथे जोङो बेखौ सिनसियारलि नायो, बेखौसो जों खावलायबाय। बालिराम बर'नि मुङाव जिखिनि हाबा मावलांनांगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो मावलांगोन। आरो बे जाहाथे खुनु कारनाव माने इयुन जोलैया बेखौ मिथियालासेनो थाया, बेखौ मिथिहोनायनि थाखाय जोङो रोखायै आबुङै हाबा मावलांनांगोन। आं बेखिनि बाथ्राखौनो।